खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आयेन बेरेखा टल टेक्स खांनाय आरो रां दाबिनायनि दायाव गसाइगाव टेलिपारा टल गेटआव साब्रै हमजादों। काछाराव मानसि लांखारनायजों सोमोन्दो थानाय गुबै दायनिगिरिखौ हायद्राबादाव हमबाय। अपारेशन खालामनायाव मावबादिफोरा रैखाथि हान्जानि सायाव फायरिं खालामदों। सिनिथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ प्रफेसार आशुता सामन्तानो फोसावबाय। हिमन्त बिश्व शर्माया 14,000 खेब जोनोम जायोब्लाबो मुसलमानफोरखौ फोजोबस्रांनो हानाय नङा। गारि मटर सालायनायनि सायाव गोदान नेमखान्थि मानियाब्ला होनांगोन रोजा रोजा रां जरिमाना। कंग्रेसआ भाइरेल कल रेकर्डिंनि हेंथायै एफआइआर होबाय। सा 210 दौरिफोरनो बिटिआर सोरखारनिफ्राय 10,000 राङै अनसुंथाइ चेक राननानै होदों। एना-एनिखौ लानानै 13 बोसोर बैसोनि सासे लाइमोनखौ गाग्लोबदों। 2026 मायथाइनि जानो गोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादा दाफुंजाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। माहारियारि राजा लामायाव फसंनाय टल गेटफोरखौ हादोरसानि बायजोनि बानिया हान्जानो गथायनायनि जाहोनाव गोबां मुलाम्फा मोननो थाखाय टल गेटआव गुन्दा हान्जा थिसननानै आसामनि थागिबि सुबुंफोरखौ लुथिगासिनो दङ आरो आसामनि थागिबि सुबुंफोरखौ इनाय खालामबोगासिनो दङ। बे समाव आसाम पुलिसआ गसाइगावनि टेलिपारा टल गेटआव आयेन बेरेखा टल बुथुमनाय आरो अजद होनानै रां दाबिनायाव लोब्बा थानाय साब्रै सुबुंफोरखौ हमदों। खौरां मोननाय बायदिब्ला दायनिगिरिफोरा आसामनि बायजोनि गुबुन रायजोनिफ्राय मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकखौ होबथानानै आयेन बेरेखा रां बुथुमगासिनो दङमोन। बेखौ लानानै आदिबासि अनसाय आरो जौगाखां गौथुमनि मासिगिरि आसिम हासाया क'क्राझार जिल्लानि पाटगावआव 27 नं माहारियारि राजा लामायाव टल गेटनि मावफारियाफोरनि बेरेखायै बेब्रुसार अजद दैखांदों। अजद बायदिब्ला आसाम सोरखारा फुङाव गुवाहाटी फारसे थांबाय थानाय समाव पाटगाव टल गेटआव बिनि गंसे सोरखारि गारिखौ मासिगिरि महरै होनानै पाटगाव टल गेटआव होबथादोंमोन आरो टल टेक्सनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन। काछार जिल्लानि गोमान साहा बागाननिफ्राय सानै उन्दै हिन्जावसाखौ लांखारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ हायद्राबादाव खानो हाबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला दायनिगिरिफोरा लोरबां सुबुं हान्जाखौ बांसिनै नोजोर होनानै हिन्जावसाफोरखौ लांखारनानै फालांगि खालामोमोन होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ ब्रह्मग्रामनि बीरेन्द्र दत्तानि बिसि रुपाली दत्ता होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि गुबै दायनिगिरिखौ हमनो हानायनि सिगाङावनो कलेन पुलिस थानायाव कमप्लेन होनायनि उनाव राजस्थाननिफ्राय सानैबो हिन्जावसाफोरखौ बासायनो हायो। बबेखानि बे जाथायनि सायाव नायबिजिरनायनि गेजेरजों लीला राम मुंनि सासे दायनिगिरिखौबो पुलिसआ खानो हायो। दासान्दि जाथायनि गुबै दायनिगिरिखौ जायगानि बिजिरसालियाव दिन्थिनायजों लोगोसेनो सोंनाय फिननाय खालामनो सानबानि थाखाय पुलिस कास्टडियाव दैथायहरनाय जाबाय। मणिपुरनि थौबाल, इम्फल इस्ट, जिरिबाम आरो बिष्णुपुर जिल्लायाव मावबादिनि बेरेखायै गोख्रों सिग्रोमनायनि जाहोनाव रैखाथि हान्जाया गोबां हाथियार, गुलि बारुदजों लोगोसे दावहायाव बाहायग्रा गोबां मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हादरसायाव उदखारिनि खुंथाया गोबांथार जानायनि जाहोनावनो रैखाथि हान्जाया गोख्रोङै अपारेशनखौ खालामदों होननानै मिथिनो मोन्दों। थौबल जिल्लानि हेरक पुलिस थानानि सिङाव थानाय हिरक पार्ट 3 उयग सिंनि हाग्रा ओनसोलाव अपारेशन खालामनानै गोबां हाथियारफोरखौ बोखांनो हादों। बे अपारेशनाव मेगजिनजों लोगोसे गंसे सेल्फ लडिं राइफल, गंसे 12 बरर सिगनेल बेरेल गान, लोगोसे 7.62 mm गोथां गुलि, गोबां गोथां गुलि आरो लांदां थथा आरो मोनसे फायरिं पिन, आलादा आलादा गोबां स्मक ग्रेनेड आरो स्टेन सेल जब्द खालामनो हादोंमोन होननानै रैखाथि हान्जाया फोरमायथिदों। बेनि अनगायैबो रैखाथि हान्जाया मावबादिफोर बाहायग्रा गानग्रा ड्रेस, बुट जुथा, बेग, स्लिपिं बेग, कम्बल, बाल्थिं, जग आरो लोगोसेनो मेडिकेलनि बेसाद जेरै सिरिन्ज, IV सेट,
पेरास्टामल टेब्लेट, भिटामिन, कटन रल बायदिफोरखौबो जब्द खालामनो हादोंमोन। जाथायसालिनिफ्राय आरोबाव गंसे टाटा साफारि आरो गंनै जिपसि गारिबो बोखांनो हाबावनाय जादों, जायजों माओबादिफोरा गावसोरनि हान्था मेलाखौ गोरलैयैनो खालामनो हायोमोन होननानै सन्देह खालामदों। मणिपुर पुलिसआ टुइटारनि गेजेरजों रैखाथि हान्जानि सायाव गुलि गावनाय जाथायखौ फोरमायनानै होनायजों लोगोसेनो माओबादिफोरनि दोनथुमनाय हाथियार आरो मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो मोननायखौ मिथिनो होदों। बबेखानि गाग्लोबग्राफोरखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखैब्लाबो खांलैफाइ कमिउनिस्ट पार्टी नङाब्ला केसिपिनि केडारफोर जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। बेराफारसेथिं इम्फल इस्ट जिल्लानि लामलाइ पुलिस थानानि सिङाव थानाय 4बिनि गामि सेरनि मखौ हिल्स रेन्जआव आलादायै अपारेशन खालामनायनि गेजेरजों रैखाथि हान्जाया मेगजिन गैयै .32 पिस्टल, इनचार्ज राइफल्सनि गंसे लांदां मेगजिन, 9mm नि गरजि गोथां गुलि आरो थरसे स्मक ग्रेनेड जब्द खालामनो हादों। सिनिटि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ फोसावबाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ सिनिटि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था 2025 नि थाखाय प्रफेसार आश्रिता सामान्तानि मुंखौ फोसावदों। खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'आ बुङो दि क'क्राझाराव खुंनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि मेलाव प्रफेसार आश्रिता सामान्तानो सिनिटि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था 2025 खौ होनो थांखि लानाय जादों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जुरि बर्डआ जमा होनाय रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै आश्रिता सामान्तानि मुंखौ थांखि लानाय जायो। मख'नो गोनांदि प्रफेसार आश्रिता सामान्ताया कालिंगा इनस्टिट्यूट अफ इन्डास्ट्रियेल टेक्न'लजि आरो बुहुमनि देरसिन बेसेन नाङै एडुकेसन रेसिडेन्सियेल ट्राइबेल इनस्टिट्यूट कालिंगा इनस्टिट्यूट अफ ससियेल साइन्सनि गायसनगिरि। प्रफेसार आश्रिता सामान्ताया सासे सोलोंथायगिरि, समाजारि खामानि मावग्रा, समाज फोसाबगिरि, सुबुं अनथोबगिरि आरो उरिष्या रायजोनि कान्डामाल बियाबनि बारग' MP। बिथाङा आथिखालाव भलिबल फेडारेशन अफ इन्डियानि आफादगिरि महरै बिबान लागासिनो दङ। वाकफ सोदांनाय बिलआ मोनसे गोदान आयेनाव सोलायबाय। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ सागान होनायनि उनावनो हादराव वाकफ आयेन फैदों। नाथाय हादर नाङै मोनसे जर'खा हारिया वाकफ सोदांनाय बिल एबा वाकफ आयेननि हेंथायै खुद्रिनाय, सोमावसारनाय आरो दान्थे-बिदान्थेया दासिमबो जोबनानै थाङाखै। बेनि गेजेरावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ हुमखि होदों माइनरिटि स्टुडेन्टस इउनियन आमसुआ। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 14,000 खेब जोनोम जायोब्लाबो मुसलमानफोरखौ फोजोबस्रांनो हानाय नङा। भारतनि हायाव हिन्दुफोरा जेसेबां मोनथाय दङ, मुसलमानफोराबो समान मोनथाय दङ। संबिजिरा मुसलमानफोरनोबो समान मोनथाय होदों। बे मोनथायखौ हिमन्त सरकारानो जा एबा मदि सरकारानो जा रावबो सेख'नो हाया। बिजेपिआ वाकफ आयेन लाबोनानै भारतनि मुसलमानफोरखौ फोजोबस्रांनो नाजादों। नाथाय मदि सरकारा मुसलमानफोरखौ फोजोबस्रांनो गिख्रंथाव सोलो बाहायनाया माब्लाबाबो जाफुंसारा होननानैबो आमसुनि बोसोनगिरि आइनुद्दिन आहमेदआ बुङो। बबेखानि हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिनि मासिनि मानखौ सिलिंखार खालामबाय। बेनिखायनो हिमन्तआ गिबि मन्थ्रि मासिजों लोगोसेनो राजखान्थि जिउखौ नागारनांगौ होननानैबो आइनुद्दिन आहमेदआ दाबि खालामनायजों लोगोसेनो आसामनि मुसलमानफोरा मा खालामनो हायो, मा हाया बेखौ हिमन्त बिश्व शर्मानो दिन्थिनांगौ होननानैबो बुङो। लामायाव गारि दिहुननायनि सिगां 10 बार सानग्रो, नङाब्ला रोजा रोजा रां जुरिमाना होनांगोन। बेनि अनगायैबो 6 दानसिम जोबथेसालिनि साजा मोननांनो हागौ। बैसागु बोथोरनि सिगां हान्थामेला एबा गारि सालायग्राफोरनि थाखाय माखासे फालिनो गोनां नेमखान्थि फोसावनाय जादों। साफ्रोमबो गारि सालायग्राया बे नेमखान्थिखौ मानिथारनांगोन। बे नेमखान्थि बायदियै जौ लोंनानै गारि सालायोब्ला 10,000 रां जुरिमाना होनांगोन आरो 6 दानसिम जोबथेसालिनि साजा मोननांनो हागौ। बे गोरोन्थिखौनो मावफिनोब्ला 15,000 रां जुरिमाना आरो 2 बोसोर जोबथेसालिनि साजा। सीट बेल्ट गानालासेनो गारि सालायोब्लाबो 1,000 रां जुरिमाना होनांगोन। हेलमेट गानालासे बाइक एबा स्कुटि सालायोब्लाबो 1,000 रां जुरिमाना होनांगोन। बेजों लोगोसे 3 दाननि थाखाय ड्राइभिं लाइसेन्स केन्सेल खालामनाय जागोन।
मबाइल फन बाहायनानै गारि सालायोब्ला आरो लाइसेन्स गैयालासे गारि सालायोब्लाबो 5,000 रां जुरिमाना। बाइक एबा स्कुटियाव साथाम गाखोयोब्लाबो 1,000 रां जुरिमाना होनांगोन। इन्सुरेन्स गैयालासे गारि सालायोब्ला 2,000 जुरिमानाजों लोगोसेनो 3 दान जोबथेसालिनि साजा मोनगोन। गले गले बे गोरोन्थिखौ मावोब्ला 4,000 रां जुरिमाना। पलिउसन सार्टिफिकेट गैयाब्ला होनांगोन 10,000 रां जुरिमाना आरो 6 दान जोबथेसालिनि साजा। अभार स्पीड गारि सालायोब्लाबो 5,000 रां जुरिमाना होनांगोन। इमारजेन्सि सिबिथायनि गारिनो लामा हगाराब्ला 10,000 रां जुरिमाना होनांगोन। पाब्लिक प्लेस एबा लामाफोराव रेसिं एबा स्टान्ट खालामोब्लाबो 5,000 रां जुरिमाना होनांगोन। अभारल'ड लानानै गारि सालायोब्ला 20,000 रां जुरिमाना। मख'नो गोनांदि उन्दै बैसोनि लाइमोनफोरा गारि सालायोब्ला 25,000 रां जुरिमाना होनांगोन। बेजों लोगोसेनो 3 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो बोसोरसेनि थाखाय गारिनि रेजिस्ट्रेशनखौ केन्सेल खालामनानै होनाय जागोन। गोदान नेमखान्थि बायदियै दानिफ्राय 25 बोसोर बैसोसिम ड्राइभिंनि लाइसेन्स मोननाय नङा। बे गासैबो नेमखान्थिफोरखौ गासैबो गारि सालायग्राया मानिनानै सोलिनांगोन। माबा मोनसे फिसा गोरोन्थि मावफ्लाङोब्लाबो रोजा रोजा रां जुरिमाना होनांगोन। ससियेल मिडियायाव गोसारनाय फन कल रेकर्डिंनि हेंथायै कंग्रेसआ एफआइआर होबाय। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा आरो आसाम प्रदेश महिला कंग्रेसनि आफादगिरि मीरा बरठाकुरा फाइनान्सियेल ट्रेन्जेक्सनखौ लानानै सावरायनायनि फन कल रेकर्डिं ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। बेनि हेंथायै एपिसिसि आरो आफादगिरि भुपेन बरानि जानानै दिनै एपिसिसिनि गाहाय नेहाथारि रामान्ना बरुवा आरो मिडिया डिपार्टमेन्टनि चेयारमेन देबब्रत बराया हाथिगाव पुलिस थानायाव एफआइआर होयो। ओरैहाय बे भाइरेल कल रेकर्डिंनि हेंथायै मीरा बरठाकुर गोस्वामीआबो हाथिगाव थानायाव निजायै एफआइआर होदों आरो बे कल रेकर्डिंखौ भाइरेल खालामग्रा सुबुंखौ एबा दायनिगिरिखौबो थाबैनो हमनो थाखाय कंग्रेसनिफ्राय दाबि खालामो। मख'नो गोनांदि एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बराया मंगलबारखालि जानो गोनां कंग्रेस वार्किं कमिटिनि मेलनि थाखाय गुजरातनि आहमेदाबादाव दंहैयो। बे समावनो आसाम प्रदेश महिला कंग्रेसनि आफादगिरि मीरा बरठाकुरजों राङारि गोरोबथा जालायनायनि मोनसे कल रेकर्डिंआ ससियेल मिडियायाव भाइरेल जायो। बेनि उनाव भुपेन बराया फेसबुकआव लाइभ फैनानै भाइरेल जानाय कल रेकर्डिंखौ नंखाय आरो एआइजों बानायनाय होननानै बुंथियो आरो बदनाम खालामनो थाखायसो सोरबा दुथाङा बे हाबाखौ मावदों होननानै भुपेन बराया दाबि खालामो आरो बेनि सायाव नोजोर होनो थाखाय गिबि मन्थ्रिखौ खावलायो। बबेखानि आं बेबायदि हाबायाव लोब्बा थानायमोनब्ला एफआइआर होनो ओंखारबोनाय नङामोन। बे नंखाय बांसावनायनि आन्दोनि बाथ्राखौ पुलिसआ सोराङाव लाबोगोनखौ आं फोथायो होननानै मीरा बरठाकुराबो खौरां बिजोङाव बुङो। रिपर्ट बायदिब्ला मीरा बरठाकुरा बेनि सायाव गिबि मन्थ्रिनो मेलबो खालामनाय जायो। बिटिआर सोरखारनि गाहाय मावफुं दैदेनगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों बाथौ दौरिफोरनो अनसुंथाइ महरै रांनि चेक गथायनानै होदों। तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि नब्लाङाव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सा 210 बाथौ दौरिफोरनो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि काशीनाथ स्वर्गियारिनि नुजाथिनायाव बे राङारि अनसुंथाइ चेकखौ राननानै होयो। मख'नो गोनांदि गामि आरो बियाबनि बाथौ थानसालियाव थानानै रायजोफोरखौ सिबिनो आरो इसोरनि सेराव सुंग्रिनो हानाय दौरिफोरनो बिटिआर सोरखारनिफ्राय रांनि अनसुंथाइ होनायखौ साबायखर बावो गणेश दैमारिया। बेनि अनगायैबो गासै आसामाव सा 15,000 दौरि आसारिफोरनि गेजेराव सिगांनि समावबो माखासे अनसुंथाइखौ होखांनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों आरो फैबाय थानाय समावबो खुंथाय सोरखारजों सावरायनानै अनसुंथाइ चेकखौ होनाय जागोन होननानै मिथिनो होयो। बाथौ धोरोमखौ गेरेमसा आरो बाथौजों खालामनो नांगौब्ला जों खौसेथि खालामनो नांगोन आरो बेनि बिबानखौ दुलाराय बाथौ गौथुमा लादों होननानै बुंथिबावो गणेश दैमारिया। मख'नो गोनांदि सरकारनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों बाथौ दौरिफोरनो रांनि अनसुंथाइ होनाया थारैनो बाख्नायथाव आरो बेयो बाथौ दौरि आसारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सम। काछार जिल्लानि नतनपुर कालाइनाव गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय हेंथा हेंसिया रबिबारखालि हिंसायारि जाथायाव सोमजियो।
मिथिनो हानाय बायदिब्ला हाफिजुद्दिन आरो सरफउद्दिननि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो एना एनि जाबोगासिनो दङमोन। बेनि उनाव रबिबारखालि हाफिजुद्दिननि फिसाज्लाया मोसौ लायनो थांनाय समाव जाथाया बारानिफ्राय बारा जानानै सरफउद्दिनआ हाफिजनि 13 बोसोर बैसोनि फिसाज्लानि सायाव गिख्रंथावै गाग्लोबो। बे जाथायाव जोखोम जानाय लाइमोनखौ गोब्राब हालोदाव सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय होनो लानानै थांनाय जायो। समाजारि बिजोंनि गेजेरजों गोरिब नखरनि हाफिजुद्दिनआ गावनि फिसाज्लानि गोग्गो फाहामथाय होनांगौनि खरसाखौ लानानै गोबाङै जिंगा सिखांदों। बबेखानि बे जाथायखौ लानानै बिमाया कलेन पुलिस थानायाव दायनिगिरि सरफउद्दिननि बेरेखायै एफआइआर गथायनाय जायो। 2026 मायथाइनि 5, 6 आरो 7 जानुवारि दानाव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो थांखिजों दिनै जनाय बिधान सभानि एमएलए भुबन भेगुखौ बानजायनाय आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै रातिराम बसुमतारिनो बिबान होनानै बानजाय आफादखौ दाफुंनाय जाबाय। धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोराव थानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारगु बिएलटि अनसाय आफादनि मावखुलियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव फैगौ 2026 मायथाइनि 5, 6 आरो 7 जानुवारियाव सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोराव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनो थांखिजों दिनै बानजाय आफादखौ दाफुंबाय। खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिनि आफादगिरि मासि लानानै सामलायनाय मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ। मख'नो गोनांदि फैबाय थानाय गोदान बोसोरनि जानुवारियाव सिमेन्ट-सापरि सानजारि नोगोराव बिटिआर 6.3 दफाखौ जाफुंहोनाय थांखिजों बे जथुमाखौ खुंफुंनाय जागोन होननानै आरो बे जथुमायाव खमैबो 6,000 थान्दैफोरखौ लाफानानै खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायनानै होयो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।